हेलो लोगोफोर, आं दिनै मोनब्रै गोदान शायर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। ओमफ्राय सोर सासेनिखौ बांसिन मोजां मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो भिडिअखौ लास्टसिम नायलांबाय था। आं नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंगोन आरोना, बिनि एन्सारखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। थौदो बिदिब्ला बिथांमोन लिरना हरनाय शायरिखौ खोनासंनोसै। मोनसे गोरोन्थिखौ खनले खनले खालामबाय दं। बियो आंनि नङा होनना मिन्थिनानैबो बिनि थाखायनो आरज गाबबाय दं। आंखौ रागा दाजों, बुरखायनो रोङा आं। आंखौ गारना दाथां, लिंहरनो रोङा आं। नाथाय आं मा खालामनो, आंथ' बावनोबोथ' हाया। सोरनिबा समायना न'खौ नुनानै बुङोमोन, जोंहाबो देनां बिदि न' लुगोन। सोरनिबा उन्दै गथ'खौ नुनानै बुङोमोन, जोंहाबो देनां बिदि गथ' खांगोन। नाथाय नों दिनै सेफायलांबाय सुजुनाय सिमांखौ। बियो ना सिगाङाव बा गोदै गोदैमोन, नाथाय दायो रागा रागा। गोदान मोनबाय जानो हागौ, बिनिखायनो आंनि गासै खोथायावबो रागा रागा। लोगोफोर, नोंथांमोना सोर सासेनिखौ साबसिन मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो थाखाय दाबाव। आरो आं नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंनि आरोना, आं मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों। सोरनिबा थाखाय आखाइ हानाय, सोरनिबा थाखाय गावनि जिउखौ खोमाना लानाय, गावखौनो खस्थ' होनाय, बे टपिकनि सायाव आङो भिडिअ लाबोनो नागिरदों। नोंथांमोना नायगोन ना नाया कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। जुदि नायगोनबा आं भिडिअखौ थाबैनो लानानै फैगोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय। अब्लासिम टेक केयार, टाटा, बाय बाय।